रायजोफोर बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायथि जासिहरबाय। दिल्लीनि कैलाश कल'निनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखानि साखाथियाव फैनो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो दायो मर्निं वाक खालामगासिनो दङ। बड'फानि मुसुखा खाथियाव फैदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लामानि गेजेरावनो मोनसे सार्कोल दं आरो जायखौ स्पेर' सार्कोल होनो। बे स्पेर' सार्कोलावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाया दङ। नोरै थांबाय, नोरै थांनानै हरै थांबाय आरो गासै 800 सामथिं मिटार बे लामाया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म की प्रतिमा। नोरै थांबाय। जोबोद गोजोनथाव खौरां आरो दुग्गाथाव खौरां। माने बे जायगायाव फैब्ला माने गोसोखौ प्राउड मोनो आरो। मानोना बे जायगायाव जोंना बड'लेण्ड हाउसबो दङ। बड'फानि मुङाव लामा दोंसे दङ आरो बड'फानि बर' हारिनि बिफा जायखौ होनो बिथांनि मुसुखाबो दं आरो। दा प्रमद बर' बिथांनि मोनसे इनिसियेटिभ जे दिल्लीयाव बड'फानि मुङाव मोनसे लामा जानांगौ आरो बड'फानि मोनसे मुसुखा जानांगौ। दा बिथाङा नाजाबाय थादोंमोन। बिथांनि दैदेननायाव बिथांनि सरकारखौ नारसिननायाव दिनै अमित शाहनि अननाय आरो दिल्लीनि चिफ मिनिस्टारनि अननायनि थाखाय जोङो गमामायैनो नैबे लामाखौहाय बड'फानि मुङाव मोननो हाबाय। बिनि थाखाय आङो प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरो। आं थाबायफिननोसै। बेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म र'डआ सार्कोल आरो थांगासिनो दं आं। थांगासिनो दं। आङो दा लाला लाजपत राय रडखौ मोनथारनोसै। मेट्र' स्टेसन सफैबायानो। बिनि साखाथियावनो बै बिल्डिं गुफुरानो माबा आरो बड'लेण्ड हाउस। बेनो लाला लाजपत राय नैबे मेट्र' स्टेसन मेट्र' बे लामा जाहैबाय। बिनिनो साखाथियावनो स्टार्ट जाबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लामाया। बेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग। बेनिफ्राय बेजों जागायनानै ओरै थांबाय सार्कोल जाहैबाय आरो गासै 800 मिटारनि बारा नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लामा जाहैबाय। बेनिफ्रायनो आखिथिं हाबो आरो आखिथिं ससे थांबानो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मोनबाय। नैबेनो बड'लेण्ड हाउस। बड'लेण्ड हाउस नैबेनि एन्ट्रेन्सआ। बेनो एन्ट्रेन्सआ बेनो आरो